खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म। 4 नं मानास आरो 4 नं बाक्सा विधानसभा Vcdcनि सिङाव 2.0 खेल महारना जागायबाय। हादरसानि गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय विधानसभा बियाबफ्राव खेल महारन 2.0 खौ खुंफुंनाय बादिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 4 नं मानास विधानसभा आरो 4 नं बाक्सा जिल्ला विधानसभा बियाबनि सिङावबो जानानै थाङो। मोननै विधानसभा बियाबनि सिङाव थानाय 4 नं मानास विधानसभानि गं 25 Vcdc आरो 4 नं बाक्सा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय मोन 32 Vcdcफ्राव बे खेल महारन 2.0 खौ खुंफुंनायखौ नुनो मोनो। खेल महारन 2.0 नि गेलेनाय आयदानि गेजेरफ्राव दं जोलुर, एथलेटिक, काबादि, दाबा आरो साइकेल सालायनाय बायदि। बाक्सा जिल्लानि 2.0 खेल महारनखौ दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। 4 नं बाक्सा विधानसभा बियाबनि सिङाव थानाय नारायणपुर Vcdcआव बेखेवनानै होयो बाक्सा जौगाखां खोन्दोनि भिडिअ निर्जय ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथिबावो बाक्सा जिल्ला खुंथायनि एडिसि मुस्ताफा सालिम आहमेदआ। बे हाबाफारिफ्राव मोनफ्रोमबो Vcdcनि मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमाफ्रा आरो बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो।